गसाइगावनि सराइबिलाव डेभलपमेन्ट अफ हिस्टरिक संकोश बाथौ खेराइसालिनि लटारि खेला कमिटिनि खौरां मेल। गसाइगावनि भारत भुटान सीमा ओनसोल चौधुरी घाटआव थानाय जारिमिनारि संकोश खेराइसालिखौ जौगाखांहोनाय थांखिजों डेभलपमेन्ट अफ हिस्टरिक संकोश बाथौ खेराइसालिनि बानजायनायाव सोलिफु आगस्ट दाननि 30 खालार खालि मोनसे लटारि खेला खुंफुंनो थांगासिनो दङ। बे लटारि खेलायाव टाटा अल्ट्राबास, महिन्द्र थार, स्कर्पिय' बायदि गारिफोरजों लोगोसे गासै गं 14 बेसेन गोसा गारिफोरनि प्राइजखौ नोंथांमोना मोननो हागोन। बे लटारि खेलानि प्राइजखौ लानो नोंथांमोना थाबैनो लटारिखौ लादो। बे लटारि खेलानि बेसेना 100 रांल'। बेनिखायनो गोबाव खालामाजासे 9678891604 801111995552 आरो 8011200990 जानबुं नम्बराव फन खालामनानै गोख्रैनो बे लटारिखौ लानो लटारि खुंफुं आफादा खावलायदों। बे खेला आसलते जोङो संकोश खेराइसालि डेभलपमेन्ट कमिटि होननानै जोंहा मोनसे आफाद दङ। माने दुलाराय बाथौ फोनांजाब दुलाराय बाथौ जे गुदि बाथौ आफाद, बे गुदि बाथौ आफादनि सिङाव दा जों अन्तत नैबावहाय 7-8 बोसोर जाबाय जों डेभलपमेन्ट कमिटिखौ दाना लानाया। नाथाय जोङो बाहाय दासिमबो जोंहा मोनसे गेस्ट हाउस गैया, रेस्ट हाउस गैया, जिरायनो थाखाय न' बां गैया। जोङो बोसोरथामसोनि सिगां मोनसे फिसा थेलेबलेब जोङो रायजो राजानो खांलायनानै जाहाथे अखानिफ्राय रैखा मोननो हायो, दा जों फिसा मोनसे जिरायसालि लुदों। दा जों हास्थायदों हयथ' बेबायदि मोनसे लटारि बा लाकि गिफ्ट कुपन होनानै जोङो एसे फैसा मोनोब्ला जों बेनि मोनसे फाउन्डेसन जाहाथे गिदिरथार लुनो हायो, जों मोनसे फाउन्डेसन खालामनो नागिरदों। जाहाथे जों बाथौआरिल' नङा, गुबुन गुबुन जायफोर हयथ' बेवहाय पिकनिक स्पट होननानै होसोबोयो, सोरबा सोरबा हयथ' बेरायनो दावबायनो होसोबोयो, दा बिथांमोनाबो बाव थानो हागोन, जिरायनो हागोन। दा जों बेखौ हास्थायनानैनो जों बे रेस्ट हाउस लुनो थाखायनो बेखौ खालामदों आरो। बे बेसेनाथ' जोङो 100 खालामदों गांसे टिकेटआव 100। नाथाय कमिटिया खिन्थु जोङो 100 मोना आरो। कमिटिया जोङो हयथ' जोङो डिलारनो हरबाय, एजेन्टनो हरबाय, साब एजेन्टनो हरबाय, बेनिफ्राय सेलार, बिदि जायै जायै हयथ' गासै 2 रांल' फैयोदां जोंनावहाय। गासै थाइसे 100आव जोंहा 2 रां नङा, जोंहा बधय 500आव जेनेबा गांबा टिकेट नालाय, गांबा टिकेटआव मोनसे जोंहा बुक थायो। दा बुकआव जोंहा बधय जों खावसेल' 250 रांल' हयथ' खावसेल' फैगोन आरो। दा बिदिब्ला हमदो 100आव जोंहा 50 रांल' फैयो आरो। 100आव 50 रांल' फैयो। जों हागौमानि जेरै रायजो राजानिफ्राय जों दा मदद मोनदों, नैबे गेजेर खोन्दोआव हयथ' 15 आगस्टनि थाखाय एसे खमायदोंमोन। जों रायजो राजाखौ हास्थायबावदों दा बिथांमोना जाहाथे थाबैनो बे टिकेटफोरखौ कालेक्सन खालामनानै थाबैनो जोंखौ मदद होयो आरो बाथौआरि जोंनि जे साननाय, बे साननायफोरखौ जोंखौ मदद होयो, बेखौनो आङो हास्थायबाय। आरो टिकेटआ निस्सय खुब बारा गोबां गैला, एसेल'थारसै आरो। दा हयथ' मोनसे सम जादों बबेबा खेलायाव ओरैबायदिबो खोनायो 100 रांनि टिकेटआ 500 रांबो थाङो। दा हयथ' खेलानि समाव मुहुर्त समाव बेबायदिबो जानो हागौ। ओंखायनो रायजो राजाखौ खावलायदों थाबैनो टिकेटफोरखौ कालेक्सन खालामनानै जोंखौ खेला जाहोनायाव मदद होयो, बेखौनो आं हास्थायबाय आरो। जोंनि जे संकोश खेराइसालि डेभलपमेन्ट कमिटिनि जौगाखां आफादनि जे मोनसे जोङो लाकि गिफ्ट कुपन ड्र होदों फैगौ आगस्टनि 30 तारिखआव। दा बे खेलाया थिगैनो दं। जों रायजोफोरनिफ्राय गोबांथार जोङो मदद मोनबोदों। टिकेटआ जायगा जायगा थांदों, ओरै कार्बि आलं, ओरै नेपालसिम थांबाय, दार्जिलिंसिम थांबाय। दा जों हास्थायदों जों खेलाखौ हागौमानि जों बेलासिनि गेजेरावनो होनो। ओंखायनो जायफोर रायजो राजाफ्रा बा जायफोर एजेन्टफ्रा, जायफोर फानग्राफ्रा टिकेट लानानै थांदों, बिथांमोना हयथ' सानसे साननै आगोलनो
जमा होफैनानै जेसेबां होनांगौ दं बेखौ होफैनानै गावसिनि माबाफोरखौ रेडि खालामना लायो खारन खेलाया जे फासया थिग समावनो जागोन 30 थारिखआव 30 आगष्ट नैबे 2024 मायथाइनि जे 30 आगष्ट बे 30 आगष्ट खालि थिग बेलासिनि समहालागैनो जोङो जागायनो जोङो नाजागोन आरो